गाखोबाय जोंहा नै लोगोफोर हाजो गाखोनो नागिरदों माखासे गाखोलांखाबाय नै आयौ माखासे गाखोलांखाबाय जोंहा दासो हाजो गाखोदों माया फैद' नै गाखोनो हागोन ना हाया गाखोलांगासिनो माखासे थांग्रोबाय लोगोफोर लारि लारि उनावबो दंबावोसो मेंखाबाय एसे गाखोहांनायावनो गाखोलांनो हाथारगोन ना हाथाराथाय फैगासिनो बाव माखासे मेंबाय नै इनो गाखोनो हाला नायदो आइमोनहा जोंना बिमा मोना गाखोबोनो हाला नै नै फावसायफिनबायसो थाथ'बायसो नाखै मेंनानै मालाय गाखोनो हाग्राफ्रा थांबाय गाखोनो हाग्रा थांथारबाय हनै सेमोन माथो मोदोमा जिरिजों मोनदोंमोन आंखौ मेंजोब्बाय लोगोफोर जाला गाखोनो हाला नै बोरैबा जाजोब्बाय गैला हनै माखासेयाथ' गामिफोरखौ माबायदि नुहुरो नै लोगोफोर गोजौनिफ्राय गाखोनो हायासै ससेल' गाखोनो हाबाय आरो नाय रोमै रोमैनो नै हैनो माबायदि गाखोबोदों नालाय ओंखारफिनबाय गाखोनो हाला फावसायनांगोनसो ओंखारनायाव आंनिया बिदि ओंखारलांजानाय नङा गगा मोनखादोंलै एसे दुरबल जादों ओंखायनो नार्भास जादों फैदो खेबला माखाय गावहा माबायदि खालाङो ओमफ्राय दोननानै भिडिअ नुसिगोन फैद' सल' दामग्राफ्रा थांग्रोबाय मालाय सल' दामनानै लालायदो उनाव गैला ने दंबावो सासेया फैनो रोङासैना उल्थासो मानबायबाय आयौ मादैया फैफिनबाय ओइ सोरहा खोमथामिया नै बावनो सौदावदों माला जा मानबाय फैनाया नायासै नायो गोजौआव गाहायावल' नायबाय आयौ जेबो थांजोब्बाय आरो लोगोफोरजों थांनो हायासै बेंदानो अन्थायावनो उन्दुबाय ओंखारलांनो हायासै नै इथिं सानै दङ बयबो थांजोब्बाय जाय फाराफारि नुवाखै सेल्फि लानायफ्रा थांनो हाला उन्दुना थालांसैयावनो अन्थायाव थान्दानो दे थांसै लामाखौ नै थियासो गाखोथारनो हायासै थिखिनिसिम ससेल' गेजेरखौनो नांहैयासै मोनफैबाय नै
जाला लोगोफोरा एसे थोर मावजोब्बाय हाजो गाखोहैनाया मानसि मालायफ्रा मोनहैग्रोजोब्बाय जोंहा दासो उननिला ओंखारबोनो हायाखै माथो बोरैबाथार जायगाया ने जाला हामबौहैजोब्बाय आथिं थोर मावजोब्बाय मिजौजोब्बाय जानाय लोंनाय सुरु